खुलुमबाय लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आंनि ट्रेन्सफारनि तिनसुकियानिफ्राय आं ट्रेन्सफार फैनाय समाव आंनाव मा जाथाय जायामोन बिराद गिदिर जाथाय जादों आं बे घटनाखौ जे नोंथांमोननो खिथानोसै आं दा आवगायाव खिथानानै थादोंमोन नाथाय आङो समखौ नेथ'दों माखासे प्रसेसफ्रा अफिसियेलि प्रसेसफ्रा जोबगोरोब्ला आं खिथागोन होननानै मानोना आङो माने ए टु जेड खिथागोन आरोखि हो आं जेन'बा थांजेननायनिफ्राय माने जयनिं जाजेननायनिफ्राय लानानै ट्रेन्सफार सिमाव आंनि जिउआव मा घटना जाबोखो बे तिनसुकिया डिस्ट्रिक्टआवहाय आं बेखौ नोंथांमोन डिटेल खिथानो नायदों नोंथांमोना जुदि इन्टारेस्टबा नायदो आरो इन्टारेस्टेड नङाबा माने थांदो आरोखि मानोना बिराद दुखु गोनां जाथाय आंनि जिउआव जानानै थांदों मानोना डिस्ट्रिक्ट अफिसारजों आङो सासे माने जिल्लानि जेनाखि अफिसार सासे अफिसार जायनि आन्दाराव आं खामानि मावो बेहाय आं बिराद गिदिर घटना जादों आं बेखायनो गासिबो नोंथांमोन डिटेल खिथानोसै आरो जेब्लानाखि आं फार्स्ट थांदोंमोन जयनिं जाहैबाय जयनिं जानाय समाव आङो जोंनि बे डिस्ट्रिक्ट अफिसार जे दङ जे डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसार बेखौ जों DBO होननानै बुङो आरो ओमफ्राय आं बेखौ फार्स्टआवनो जोंनि बर'नि आर'नाइजों बरायना लाग्रोदों आं खुलुमदों आरो बिनि उनावहाय जोंहा एकाउन्टेन्ट्स बायद' दंमोन आरो एकाउन्टेन्ट्स बायद'खौबो आं आर'नाइजों बरायदों बिनि उनाव बे डिस्ट्रिक्टआव थानाय बेसेबां आंनि स्टाफफोर दं आंनि अफिसियेलि स्टाफफोर बिथांमोननो आङो बर'नि आर'नाइखौ गांफा आं गासिबो होजोबदों बे 200 थाखानि आर'नाइखौ आं गांफा बिथांमोननो होजोबदों आरो ओमफ्राय DBO सारनो होनाया 400मोन आरो 400निमोन होबाय बयखौबो आङो माने गोजान जायगा नालाय जेनेबा मिलाय मिसा थानांगौ थाबाय बिनिफ्राय लासैनो आङो बयनिबो खेथाफोरखौ आं मिथिलांजोबबाय सोर माबायदि उनाव बिथांमोनाबो लासैनो आंखौ मिथिबाय नोंबो इउटिउबारसो नामा होननानै मिथिलांबाय आरोखि इउटिउबार बिदि बे आरो गोबां बाथ्रा बुंबाय आरो बेनि उनाव आंजों बिसोर बयबो उफ्ले जाजोब्बाय माने आंहाथ' थानो रुम गैयाना मा थानो दाना डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसारनि मोनसे रुम दङ आरो ना क्वार्टार दङ बे क्वार्टारखौ जोंनो हगारनानै होबाय आरोखि धुबुरीनि सासे उन्दै दंमोन रय होननानै बुङो बेजों आंजों थाबाय गावनि क्वार्टारखौ हगारना होबाय DBO सारा माने बिराद मोजां मोनो DBO सारखौ जों गाज्रि बुंनो हाया दै खिन्थु मानो गाज्रि जालांखो आं उनावसो खिथागोन जों थानाय समावथ' बियो खुनु बेफोरबायदि मोनसे माबा लाया आरोना फेग्रा निसाफोरबो लाया जेबो लाया माने लाया आरोना उनाव मा जायो मिथिया खिन्थु जोंखौ बिराद मोजां अनबाय फिसा बायदि अनबाय गावनि क्वार्टाराव दोनबाय क्वार्टाराव दोननानै जोंखौ ओरैबायदि जोथोनै लाबाय खुनु मोनसे बेनि हाउसनि माबा भाराखौबो दाना गावसोर गावनिफ्रायसो दानहोयो आरो गावनि माने एकाउन्टनिफ्रायसो गाव दानहोयो आरोखि गाव थानाय खालामनानै गावसोर दाननानै होयो आरोखि बे आरो जोंनिखौ दानहोआ एफा जाबाय थाफैबाय माने न'खरावबो फिसा दङ माने सोलिनो हानाय नङा होननानै दानहोआ आरोखि बेयो मोजांनि बाथ्रा जोबोर मोजां आं बिराद मोजां मोनबाय आङो बिफाजों समान फिसाखौ मोनफैबाय होननानै सोलिबाय ओमफ्राय बोसोरसे थाबाय बोसोरसेनि उनावहाय दाना जोङो सारखौ होनबाय सार जोङो बेनिफ्राय जोंनि जायगायाव थांनोसै सारा अननानै जोंखौ मदद खालामनांसिगोन गावबो एग्रि अके बाहा माने पस्ट खालि दं जाहैबाय ओमफ्राय सोंबाय आङो दाना आंखौ होनबाय बर' नोङो डिस्ट्रिक्टआव सोंहरदो डिस्ट्रिक्ट अफिसारजों आङो दानि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसारनि आङो DBO सारजों रायलायबाय साराथ' बुंबाय पस्टआथ' बुहुद दङ जोंनाव पस्ट दं फैनो हागोन बे आरो ओमफ्राय BTC आवथ' हाबनाया नोंथांमोना मिथिगौ BTC आव हाबनोबा NOC नांगौ NOCखौ नों थाबायनांगौ दाथ' थाबायनो अफिसियेलि खारनो मानसि गैया जाहैबाय ओंखायनो आं बेखौ मावनो हायाखिसै दाना धुबुरीयाव रायलायहरबाय धुबुरीयावहाय DBO सारजों DBOआ खुद गावनो रायलायहरबाय पस्टआ दङ 4 भेकेन्ट दं अके बे समावनो मावदो होननानै जोङो लिरबाय एप्लिकेसनखौ दानाथ' मा जालायखो जों गुवाहाटियावथ' नोङो ट्रेन्सफार हरा 3 बोसोरनि सिगां रावखौबो ट्रेन्सफार हरा बे मोनसे गथना जालायबाय बोरै जागोन दाना माब्रै जों ट्रेन्सफार मोनगोन बे मोनसे सिन्था हाबबाय आरो जोंनाव ओमफ्राय सोंहरबाय आङो हजोंहाय गुवाहाटियाव डाइरेक्टर अफिसाव सोंहरबाय मा प्रसेसैबा जोङो माने लानो हागोन जुदि होनबाय नोंहा जुदि बिमा बिफाया जुदि माबा मोनसे बेराम आजार दंब्ला आरो नोंहा जुदि बेमार आजार दंबा डाक्टारनि माबा होनानै थांनो हागोन होनबाय अके दानाथ' आंनाथ' बे समाव आंना स्टन दंमोन ना किडनि स्टन दंमोन ना माने फुराना प्रेसक्रिपसन आरो मास मोनथामसो सिगां जाखानाय आं बेखौनो होबाय दाना बे प्रेसक्रिपसनखौ होनानै ओमफ्राय आंनि बिसिया एप्लिकेसनखौ लिरबाय आरोखि आं लिरबाथ' मोना नालाय आंनि बिसियासो लिरबाय आरो जे बेहा बिदि बेराम दङ बेयाव थायोबा जानाय लोंनाय मुलियाव माने प्रब्लेम जागोन बेराफारसे न'खराव आं हारसिंल' हिनजाव सोलिनो गोब्राब जागोन गतिके सारा आंनि फिसायखौ ट्रेन्सफार हरदो होननानै लिरबाय आरोखि थ्रु दा DBO माने डिस्ट्रिक्ट भेटेनारि अफिसारनि गेजेरजों आरो बेनि उनाव साराबो फरवार्डिंखौ आरामसे हरबाय मिनि खुसि हरबाय आरोखि ना दे आं थानायाव मावनो लाखा होननानै
हरबाय ओमफ्राय बिनि उनाव ओरै सोलिबाय प्रसेसिंआ सोलिबाय जों गुवाहाटियाव हैबाय इलेक्सन बे समाव एमएलए इलेक्सनमोन नामाथाय एमपि इलेक्सन जोब्बाय जोबनायनि उनाव फाइला मुभ जाजोब्बाय बिनि उनावथ' ट्रेन्सफारनि खोथायाथ' थाखा फैसा नङाबा जाया नालाय थाखानि माने गोनांथि दं आरो थाखा नङाबा माने सिगांनिफ्रायनो बे सोलिबोनाय नालाय माने दासिमसो एसे थाखामायखाया आरो गासैबो अपसननि थाखाय बेखौ बुंनानै लाब गैया लाखोमाना लाब गैया स' प्रसेसा जाबाय दानाथ' ट्रेन्सफार जोब्बाय ट्रेन्सफार माने जाबाय प्रसेसा लास्टआव थाबथायबाय दाना ओमफ्राय मा जाहैबाय जोंखौ नांगौ जाहैबाय आरो माने हजोंनि माबाया डाइरेक्टर अफिसा जोंखौ नांगौ जोंखौ लेंहरबाय लेंहरनाय समाव सारखौ बुंबाय सार जोंखौथ' डाइरेक्टर अफिसाव लेंहरदों सार माने गाबोन जों थांनांगौ सार जों दा मोनायाव गाखोनोसै सारा अननानै जोंखौ हगारनांगोन ओमफ्राय र' आं सानना नायनि होनबाय बिनि उनाव दाना मा सानसे सिगां आरो नै गाबोन जेनेबा आं दिनै भिडिअ हगारदों गाबोन समफोर थांनांगौ आरो समफोर थांनांगौ समाव आं दिनै बुंखाबाय आरो एडभान्स सानसे सिगां बुंखाबाय ओमफ्राय दाना सारा उनावहाय मा जाबाय बेखौथ' लायोना बियो माने एसे लानानै दाना बारा जाबाय फैनाया दाना जोंखौ हगार हरला आंखौ बुंबाय बर' थांनो मोना जुदि नोंसोरो थांनांगौबा डाइरेक्टरा आंनो माबा इस्यु खालामहरनांगौमोन आंनो माने इस्यु खालामहराखै आंथ' हराखै थांनो मोना जाबाय आं थांहोआ खुनु आंनि अनुमति नङाबा थांनो मोना थांहोआ आंखौ फन खालामदो आंखौ बुं थांहोआ होननानै खिथा जे आंनो जुदि बे लाइजाम हरबासो आं थांगोन माने थांहोगोन आंनो जुदि माने खुनु मोनसे लाइजामफोरा माला आसा नोंसोरखौ लेंहरनाय लिंमानायखौ आंनोथ' मेल हरनो हायो मानो हराखै थांहोआ जाबाय आरोखि थिग आसे थांहो नालाय थाङा दाना ओरैबायदि दुखु मोनबाय आं इसेबां गुरै थानाय मानसि आंखौ मानो बिदि बुंखो मा जाखो आं शक जाबाय दाना मा जाखो दाना जों ट्रेन्सफार जानोसै होननाय लोगो लोगो स्टाफफ्राबो दुखु जोबसै आरो माने गोसोफ्रा मोखां सोमजोब्बाय आरोखि जों सानैजों फैसिगोन नालाय बे आरो ओमफ्राय लास्ट बाराव थांहाखसै आंबो सारखौ दुखु मोनबाय मा जाखो हथात ओमफ्राय माने बिनि सप्तानैसो सिगांनिफ्रायनो सारा जोंखौ माने लोंनानै जानानै एसे उत्पात जाखाबायमोन आरोखि ओमफ्राय लोंनानै जानानै जानला मोनला खोथा होनबाय थायो मायो बिदि जायो बयखौबो जोंखौ नङा स्टाफखौनो आरो गासैबो स्टाफखौनो बिदि खालामोमोन आगोलावथ' लोङामोन उनावसो लोंलांदों नालाय दाना अफिसनि कन्डिसना गाज्रि जाबाय दाना बयबो थानो बाबाय अफिसाव थांजोबनो लुबैबाय दस्रा दस्रा जायगायाव दा न' खाथियाव थांजोबनो लुबैबाय बेबायदि अबस्था फैबाय ओमफ्रायथ' दे थाङो नालाय आंबो होनबाय थांला सार जागोन होनबाय आं थांला आं न'नि मानसिखौ लेंहरनोसै थांला होननानै ओमफ्राय नेक्स्ट दे फुङाव दाना फन हरबाय बियो आंनाव आंथ' रागा जोंनानै फनखौ रिसिभ खालामाखिसै रिसिभ खालामा दाना अफिसियेल स्टाफफोरनाव फन खालामबावबाय फन खालामना बुंबाय बे बर'आ फनखौ हमाखै मानो हमाखै बियो होननानै आरो सासे डाक्टाराव बुंहरबाय बर'आ बिनि उनाव डाक्टारनो हरबाय नालाय डाक्टारा आंखौ बुंहरबाय बर' नों फन हमाखै होनलाय सारनि नोंहा गुवाहाटियाव थांनांगौ दंमोनलाय थांदो नङाबा माने प्रब्लेम जानो हागौ होनना बुंदों सारा जे नोंखौ थांनो थिनदों नङाबा आंनि दाय गैया होनना बुंदों माबा मोनसे जायोबा एबा ट्रेन्सफारा जायाबा आंनि दाय गैया होननानै बियो बुंबाय आरोखि आं बाय थांनाला सार न'नि मानसि थांखासिगोन होननानै आं बुंबाय आरोखि ओमफ्राय अफिसावथ' फैबाय सारा फैनाय लोगो लोगो आंखौ नुनानै होनबाय बर' मानो थांदिया होनबाय सार थांनाला न'नि मानसिया थांखाबाय न'नि मानसिया रायलायहैसिगोन होननानै आं बुंबाय आरोखि खिन्थु बायसान्स जुदि ट्रेन्सफार नोंसोर जायाबा आंखौ दाय दा हमखादे आं नोंसोरखौ थांनो थिनखादों नोंसोरसो थाङाखै बिदि जाबाय आरोखि दाना आं आसरित जाबाय मैया बादा होबाय दिनै मा होनखो बे आरोखि ओमफ्राय थाबाय आं आरो बिदिनो लोंनानै दाना जाबाय थालायबाय मानो थाङाखैबा जुदि बायसान्स मोनसे जायोबा आंनि दाय नङा आंखौ दाय दा होनबाय थाबाय आरोखि बे आं होनखाबाय सार थांनांखाला आं न'नि मानसिया रायलायनानै फैबाय फैबाय जासिगोन बे खोथाखौहाय आङो सारनि खिथाबाय आरोखि अके जाबाय दाना सानथामनि उनाव दाना अर्डाराव लाबाय ट्रेन्सफार अर्डार फैबाय ट्रेन्सफार अर्डार फैनाय लोगो सारनि खिथाबाय सार ट्रेन्सफार अर्डारा जोंना जाबाय होनबालाय आङो वाट्सएपआव कपिया होनबाय वाट्सएपआव हरबाय आं वाट्सएपआव हरनाय लोगो लोगो मालाबा मानसिया जौ लोंनानै उन्दुगासिनो दं नालाय फुं सिखारना फैनानै स्टाफनो खिथाफैजोब्बाय बियो ओमफ्राय दाना स्टाफना बयबो मोखां गोसोम जाजोब्बाय दाना आंखौ ओमफ्राय ट्रेन्सफारखौ हरला दाना मास मोननै लाखिबावनोसै मास मोननैनि उनावसो ट्रेन्सफार हरसिगोन जाबाय जों रिलिज हरगोन नङाबा आं रिलिज हरनो हाला जाबाय आंबाय हाफ सार ट्रेन्सफार जुदि अर्डार ओंखारखानायाव जुदि मास मोननैयाव उनावसो हरोब्ला बायसान्स जुदि हरै एक्सेप्ट खालामाबा आरो माबा मोनसे प्रब्लेम फैयोबा बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन सार नोंथाङाथ' मिथिखागौ ट्रेन्सफारावथ' एसे एनै माने बिलाइ गाराबा जाया होननानै बुंबाय आरोखि आं अब्ला सारा जोंबाय आंनि खोथाखौ मानिया नोंसोर होनबा आंनि खोथाखौ मानिया जाबाय आरो आंबो सार जोंथ' मानियो मानिनायखायनोथ' सोलिगासिनो दङ मानियाखैबा बोरै माने सोलिनो सार
दिनैसिम नोंनि खोथाथ' बाराखै ना नों थांनो थिनाखै बारा होदों आं थादों नों मा मावनो थिनदों मावदों होनबाय आं जोंबाय जालायबाय ओमफ्राय बिदि लोंनानै फेक होनबाय थाबाय नालाय आंबो खोनासंनो सुखुला लोगो मानो होनो ट्रेन्सफार हरा जोंबाय आं दाना नों जुदि ट्रेन्सफार हराबा थिग आसे आंबो थाङा नांगौबा आं बे अफिसावनो आङो दौलें लागायनानै थैगोन आं होनबाय आं जोंनानै होनबाय आं दाना पास जानानै थैगोन आं थाङा बावनो पास जानानै थैगोन आंबो थाङा होनबालाय होनबाय आं ओइ बासनो सारा हिट जाबाय गरम जाबाय थै बेखौनो खालामदों नोङो बेखौनो सुख जागोन खालाम बिदिनो खालामबानो जाबाय आरोखि मा जाफुग जाखो दाना बे उन्दैखौ सासे रावैखौ दुहुनिखौ नारफ्लांलाहैबाय बे कवाटाराव थांनानै ओरैबायदि जाबाय आंखौ लेंहर होनबाय बर'खौ लेंहर होनबाय आं थांबाय सार मा जाखो होनबाय आं आंखौ नारखांबाय नैबे ओरै नाहरबाय बे आंखौ दाथ' होलांखो थांखा जेनेबा जोंथ' अफिसार मानसिजों मानो बुलायलाबायनो नङा होमबा जोंथ' बुलायाना ओमफ्राय नारला नुला खालामबाय दाना ओरैबासो अफिसाव फैनानै दानो खालि खालाम रुमा दानो खालि खालाम जों दानो खालि खालामबा दिगदार जाबाय मानसियाथ' फ्लाट जाखाबाय ओमफ्राय खालिथ' अके सार नों जुदि खालि खालामनो जों दानो खालि खालामगोन जों कवाटार थाया होनबाय जों सानो आं रुम थुम माबा लेप टेप जुनो नागिरबाय आं दाना दसे उनाव लोगोफ्रा फैनानै बादा होफैबाय नाङा दा जुनानै बेना बिदिनोखासैमोन ओमफ्राय ओरैबायदि गरम जाबाय एसपिनो फन खालामसां एसपि दानो माने जुनियर एसिस्टेन्टफोरखौ दाना लिरनो थिनबाय बियो माने डिसिनो ओमफ्राय एसपिनिसिम एडिसनेल एसपिनिसिम स्टिल लिरहोबाय लेट बेहाय ड्राग्स दं होननानै बे सानै गथ'फ्रा ड्राग्स जायो ड्राग्स फालांगि खालामो बिसोरो दानो लांफैथों होननानै लेट होनबाय हुलुस्थुल खालामबाय सुदान लिरहोजोबलायबाय एकदमबारे माने बिदि माबा मोनसे फालांगि खालामना लिरहोबाय आरोखि लिरहोनानै दा मा जाबाय उनावहाय मानसियाथ' गरम जाबायना ओमफ्राय लेंहरनो एसपि आं होनबाय उन्दैया गाबबाय गिनानै बर'दा बोरै जामारगोन होनबाय न' प्रब्लेम होनबाय आं बे सारा जोंखौ मा होनदों आं अट'मेटिक आं रेकर्डिं खालामजोबखादों आं खिन्थु बे भिडिअ होनाय नङा होला आं प्रब्लेम जानो हागौ ओमफ्राय रेकर्डिं खालामजोबखादों आरोखि बियो रिलेट होननानै थिनखानाय नालाय जिरायनानै कम्पिउटाराव उमुखौ ओरै दं होननानै लेट बिदि होननाय नालाय माने ड्राग्स जायोनो ड्राग्स फालांगि खालामो बिदि आरो ना बाथ्रा ओमफ्राय लांफैनांगौ दानो बिदि लिरहोबाय आरो ओमफ्य स्टिलथ' मा हरनो हागौ रागानि सुथायाव होनबायना बेयो ओमफ्रायथ' आंबो होनबाय रेकर्डिं खालामजोबखाबाय दे जों लांजाया नों लांजाया लांजाथों होनबाय बबाव ट्रेन्सफार मावनो बिदिया जाबाय आरोखि बबाव ट्रेन्सफार मावनो ट्रेन्सफार थांनो नागिरबाय दाना जोबथेसालियाव आलासि जानो गैला जोबथेसालियाव दालिंखौ जाबाय थानोसै जाबाय आरो जोंखौ आंबो अके न' प्रब्लेम लांफैदो सार थांगोन होननानै बुंबाय आं आंनाथ' जुदाबा जुदा होननानै ओमफ्राय मा जाखो उनाव लोगोफ्रा आंखौ बुंबाय बर' सारखौ बिदि नोंथ' मोनथिखायो नों एसे निमाहा बिदो सारनाव जेन' साराथ' जौ लोंबा बिदिखा नालाय होननानै बयनि बिथांमोननि खोथाखौ माननानै आं दाना बेखौ गुग्रुब खुलुमबाय सारखौ भुल जाबाय आंनि निमाहा होदो सार नङा आं लांफैनो फन खालामहोबाय एडिसनेल एसपिखौ फैसिगोन लांफैनो होनबाय आरोखि ओमफ्रायथ' नेबाय दाना लास्ट बाराव थांनांसिगौ गावखौथ' गारिसिम लांनांगौ जायो आंनो दोनलांबाय आरो बाइकजों दोनलांबाय आं गारिसिम दोननानै फैबाय ओमफ्राय सार आंखौ बिदि नेबाय सौगासिनो सौबाय आरोखि ओरै सौफोनानै बुंबाय आरोखि बर' मा सिन्था जायो नोंलाय इसिबां सिन्था नोंसोरखौ बेसेबां अननो आं दङ ना जाबाय आं दं आं थानायाव मा सिन्था जेबो सिन्था खालामनांगौ गैया आं दं दै आं दं जाबाय जेरैबाबो आं नोंसोरखौ रिलिज हरगोन सिन्था खालामनाङा मा सिन्था खालामनो जाबाय आरो नाहरबाय आं सिन्था खालामाखै सार आं जेबो सिन्था खालामखाया सार नोंनि सायाव बिसास दंखायो आरो नोंनि जों आगोलाव बुंखादों नोंनि थानाय समाव जों ट्रेन्सफारखौ लांगोन होननानै अके जाबाय ओमफ्राय अखानायै सिरि जालांनोसै जोंखौ रिलिज हरनोसै रिलिज हरनाय समाव जोंनो गस्ला माने लंपेन्ट बायनानै हरदों आरो बिसोरो गांफा स्टाफनिफ्राय जों रिलिज खालामनानै जोंखौ बिदाय होनाय समाव गाबजोब्बाय गासिबो दुखु मोनबाय मानोना जों ओरैबायदि मिलायनानै थादोंमोन नालाय जोङो खुनु रावजोंबो जों हेंगाम जायाखैमोन साराबो बुंबाय जे बर' आं नोंसोरखौ बिराद दुखु होफ्लांबाय बेनि थाखाय आं खेमा खालामदो निमाहा होदो आं जुदि माबा मोनसे नोंसोरनि बारगा खामानि मावदोंबा निमाहा होदो होननानै सारा गाबबाय आरोखि ओमफ्राय आं बाय सार बिदि नङा जोंखौ जेबो दुखु होआखै जों नोंनि अननायावसो दिनैसिम बे अफिसाव मोजां थानो हादों नों जोंखौ फिसाफोरबायदि नायदों जोंनि गोसोआव जेबो दुखु गैया सार होननानै आं सारखौ गुग्रुब खुलुमबाय आरोखि ओमफ्राय डाक्टारफोर सानै दंमोन जोंखौ खुलुमनानै लोगोफोरजों बिदाय लानानै फैनाय जाबाय आरोखि दा ट्रेन्सफारनि मेन काहानियाव बेबायदि घटना जादों आरोखि माने
सारा सिगाङाव लोङामोन उनावसो लोंनानै बेफोरबायदि थासारिया बारा जादों आरोखि लोंनानै माने जायखौ नुनो मोनो बेखौ रायलाबायनाया उनाव सोलिनायखाय जोंबो ट्रेन्सफार खालामनाय जादों आरोखि बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ